सिफायलांदों नामा बेफोरबायदि जाथाय जादों नामा? जादोंमोन जानायाथ' नैबे मोनसे न'खराव माइ जालांबाय आरो इन्जुर बुख्लंनानै माइ जालांबाय आरो माइ बस्थाबो आरो लाना थांबावदों आरो बस्था गंब्रै जालांबाय ओमफ्राय बस्थासेखौ लाना थांबाय बेनिफ्रायसो लासै बेखौ हगारनो हाबाय आरोखि बेनिफ्राय आरो बै गुबुन न'खरसेयावबो हाबहैदों हाबनानै बेहाय मथामथि सिगां हाबनाय जादोंमोन बाहाय माने थालिर बिफां जालांबाय आरो खान्थाल बिफां जालांबाय आरो इन्जुर बफंलांबाय बे न'खरसेयाव आरो दैबो लोंलांनाय जादों आरोखि बाहाय माने माइखौ मोनजानाय जायाखिसै एसे माइ माबानि जायगायाव जों अर सुनानै दोननाय जादोंमोन नालाय बे ओमफ्राय सासे न'खराव मोनसे न'खराव आरो बुरैनाव बेहाय माइ बस्थासे जानानै थांदों इन्जुर बफ्लंलांदों माइखौ लानानै थांनानै जाहैदों आरो बे नोंसोरजोंहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ फैनानैहाय सहाय होफैदोंना होफैयाखै? होफैदोंमोन होफैनानै जों जयैनो खालामदों जोंनि रायजोफ्राबो थाफादों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो फैनानै बोसोराबो हेल्प होफैदों दा जों मा खालामनो माने मोजां मथन होहरनो हाया मोनानिबो सम जाबाय जोंहा जेबो गैया जाहैबाय अरबां बा लाइटफोर बेनि जुनै जोङो मोजां मथन होखारहरनो हायाखै। खयथासो टाइम बादियाव फैया मैदेरालाय? बे प्रथम फैनाया जाहैबाय 5:30 हाबफैदों स्राङावनो बेहाय माने खान्थाल फिथाइ थाइजौ फिथाइल' बा थालिर बिफां जानानै थाबाय थानाय जादोंमोन बेनिफ्राय नैबे न'खरसेयाव 10था 10:30 बिदि टाइमाव हाबफैनानै माइ जाफैनाय आरोखि आरो बै न'खरसेयावबो बिदिनो 9:30 जाबोदों ओमफ्राय नैबे न'खरसेयावसो 10था 10:30 बिदि टाइमाव जाफैनाय जादों आरो नोंसोर मैदेरखौ नुथारबाय नामा जे मेगनजों नुथारबाय नामा? मैदेरखौथ' जों फेस टु फेस नुजोबदों आरो जोंनि फट'बो खेबनाय जादों आरो सरखारनि मानसिफ्राबो फैनानै नुफैनाय सांमान्दा गामियाव मैदेर उफुद्रुग खालामफैनायलाय दा आङो बेखौनो लुबैदे प्रमद बर' सार बा रन्जित सारनिसिम बे एसे खहा खालामलांनायखाय जोंनो माबा अनसुंथाइबो हरो खोमा 3 न'खराव जालांदों नालाय बिनि जुनै आङो प्रमद बर' सारनाव माबा मोनसे जोंनो अनसुंथाइ हरो खोमा बिनि थाखाय आङो रायजोनि जानानै बेखौनो खावलायहरनाय जायो जे सारनिसिम